गावनि आंगोथ' बैसोरसो गावनि आंगोथ' बैसोरसो जाय नोंनि खामग्लिनाय गोरबोनि अरखौ मोनदांनो नाजायो। ओरैनोथ' लामानि थांलाय फैलाय सुबुङाबो बोरै दं सोंलाङो। सुखु गोजोनाव दंब्ला बांद्राय दा दिन्थि, सुखु गोजोनाव दंब्ला बांद्राय दा फोरसाव, नोजोरसो नाङो। दुखु दाहायाव दंब्लाबो बांद्राय दा दिन्थि, दुखु दाहायाव दंब्लाबो बांद्राय दा फोरसाव, मालायाथ' संख्रिसो सारो। जिउआव जुदि जेनफेराखै, जिउआव जुदि अभाब आंखाल जाफेराखै, नों आरो सुखु गोजोनाव गोलाव सम थावरिना थानाय नंला। नोंनि सुखु गोजोना आरो गोलाव सम जोरनाय नंला, मानोना नों जिउआव दुखु आरो आंखालाव गोलैफेराखै। नोंथाङा जुदि बे सनानि बड'लेण्ड चेनेलाव गोदान, अब्ला बे चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम, जिउआव सुखु गोजोन थानायनि थार लामा मोननो गोजोन्थों।